खुलुमबाय लोगोफोर आंनि सेकेन्ड ब्लगाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खेबसेबाव बराय हरबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना थाम्बनेलखौ नायना मिथिखाबाय जानो हागौ भिडिअआ मानि नोंथांमोना मिथिखागौ जों दासो गोदानैहाय ब्लग बानायदों होननानै आंनि बे सेकेन्ड ब्लगाव एसे एनै गोरोन्थि जानायफोरखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय ताकि आं नेक्स्ट ब्लगाव मोजाङैहाय बानायनो हागोन। अभी ये सब छोड़ के मेन पॉइंट पे आते हैं। हम गए थे सरदार वल्लभ भाई पटेल का स्टैचू देखने। नोंथांमोना सानदों जानो हागौ एसेबां फिसा होननानै गेटफोरखौ एसेबां थिखांजोबदियामोन आरोना जों बे भिडिअ आगोलनिसो नालाय ओंखायनो खिथिजोबनो हादिया ओमफ्राय नै दा जों सिङाव हाबबाय ओमफ्राय डाइरेक्ट टिकेट दाननायाव थांनोसै ओमफ्राय नैबे टिकेट दाननायनि खाथियावनो दं आरोना वाटारफला ओमफ्राय दा टिकेट लानायथिं थांनो नागिरदों जोङो बिथिं हाबलांनांगौ आरोना टिकेट लानो थाखाय ओमफ्राय टिकेटआ आगोलहाय एसे खममोन आरोना 500 ओमफ्राय दा एसे बांद्राय लानाय जाबाय होननाय खोनादों ओमफ्राय नै जोङो सिङाव हाबबोबाय आरोना ओमफ्राय नैबे माबा मोनसे खस्थ' मोनबा खिन्थाना लानो हागौ आरोना बेयाव नैयावबो सेम बेबायदिनो ओमफ्राय दा जों एसे सिङाव हाबलायनोसै आरोना नैबे फार्स्ट एन्ट्रिमोन ओमफ्राय दा सेकेन्ड मोनसेयाव हाबलायनोसै जोङो नैयाव सरदार वल्लभ भाई पटेलनि गासै डिटेल्सफोरखौ होनाय जादों नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। मेकिं द स्टेचु ओमफ्राय नैयाव माने स्टेचुखौ माबायदि मा सनाव बनायनाय मा बेफोरखौ गासैखौबो होजोबनाय दं आरोना नोंथांमोना नुनो हागोन। नैयाव नोंथांमोना माबायदि स्टेचुखौ बानायनाय जादों नोंथांमोना गासैखौबो बेयाव नुजोबगोन अनलि 4 मिनिटनि श' आरोना बेयाव 4 मिनिटाव मोनब्रै लेंगुवेजखौ नोंथांमोना नायनो हागोन आरोना नेनानै जानो गुजराती दङ इंलिश दङ हिन्दी दङ बे श'आव नोंथांमोना कन्टिनिउ नुबाय थानो मोनगोन। थैंक यू दीदी मुझे हेल्प करने के लिए ये देखो इमान मोजां डेक'रेशन खालामनाय दं ना मा बुंनो आरो गोसोखौनो फ्रि मोनलाय लाङो नोंथांमोना नायलांबाय थादो दा जोङो लिफ्टआव गाखोबाय आरोना लिफ्टआबो एसेबां गुसुं नङा एसेबां गोलाव मा बुंबावनो आरो खालामनो लिफ्टआव गाखोनानै हाय हेल'खौनो लाबाय थाबाय आरोना भइस अभारसो होनो गोनां जाबाय मानि थाखाय जोबोद मानसिमोन नालाय एसे एनै मानसिबाथ' जेबो नङा बहुद मानसि आरोना जोबोद गोजाननिफ्राय फैयो जेनेबा जों आसामनिफ्राय थाङो बेबायदिनो गुबुन हादोरनिफ्रायबो फैयो ओमफ्राय जोंनि उनथिं थानायफोरा सोरबा बिहारि दङ ओमफ्राय सोरबा गुजराती दङ बेलेग आरोना बाट बेयाव थानाय मानि सासेबो बर' गैयामोन आरोना सासेबो बर' लोगो मोनदिया जोङो ओमफ्राय जोंहा मामिया मायबा बुंदोंमोन आरोना माहिखौ नै दा डाइरेक्ट जोङो सायाव फैखाबाय नोंथांमोना भिउखौ नायनो हागोन माबायदि माने जों सरदार वल्लभ भाई पटेलनि स्टैचुनि एकदम आसियाव दङ आरोना आथिंनि आसियाव दानि नोंथांमोना सिगांनि भिडिअ नुबाय जानो हागौ माबायदि सिङाव आरो बनायबावदों आरोना दा बनायबाय थादों दाना
माससो जाबाय जानो हागौ नैबेथ' आगोलनिसोना 2019नि दा 2022आनो जालायलांबाय दाथ' जोबोद सालायबाय नोंथांना नायनानै थां जोबोद सान्दुंमोन आरोना एकदम मेगन सेगन नायनो हाया होमबाबो बार फैनायजों सान्दुंखौ एसेबां पात्ता मोनदिया आरोना आंहा सिस्टारा जोबोद दुरबल जाजोबखादों आरोना सान्दुङाव थाबायनो नैयाव सरदार वल्लभभाई पटेलनि डिटेल्सफोरखौ खिन्थाना होनाय जादों नैबेथाना दा जोङो सरदार वल्लभभाई पटेलनि बडि सिङाव दङ बैबो साइड साइडनि फिसा फिसा जाबाय दा जों गिदिं गिदिं ओंखारबोबाय बाहेराव एसे फट'फोरखौ होना होनोसैना